खुलुमबाय। आं लरेन्स इस्लारि, नैथि खेबनि थाखाय आङो क'क्राझार बियाबाव UPPL नि बिजाथि महरै आङो गसंफिननो थाखाय थामथिम जादों। आंहा बेबायदि पलिटिक्सआव फैथारनांगौ होननाय बेबायदि साननानै लाखानाय जेबो गैयामोन। आङो गोबाव बोसोर दुलाराय बर' फरायसा आफादनि खामानि मावबोदों। आंनि नैबे बालाजान तिनालि इउनिट एबसुनिफ्राय जागायनानै नर्थ क'क्राझार आन्सलिक एबसु, क'क्राझार डिस्ट्रिक्ट एबसु आरो सेन्ट्रेल कमिटि एबसुआव। आरो जेब्ला 2020 मायथाइयाव 27 जानुवारि खालि जेब्ला BTR accord जायो आरो बे BTR accord जाखांनायनि उनाव आबसुनि जे बोसोरसालिया जथुम्मा, बेखौ आबुं खालामखांनायनि उनाव आङो जोंनि दैदेनगिरिफोरनि खावलायनाय बायदि BTR accord इमप्लिमेन्टेसनाव जाहाथे आसाम एसेमब्लियाव सासे MLA हिसाबै गसंनानै जाहाथे बाथ्रा बुंनो हायो, एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय जाहाथे खामानि मावनो हायो, बिनि थाखाय मोनसे बिबान होननानै साननानै आङो थांनाय जे बिसायख'थि, बे बिसायख'थियाव बाहागो लादोंमोन UPPL हान्जानिफ्राय। आरो आङो क'क्राझार बे बियाबाव 20,060 था भट बारा मोननानै आङो देरहासार जानो हादोंमोन। MLA जाखांनायनि उनाव जिहेथु जोङो बिजेपिजों एलायन्स मोनसे सरकारमोन आरो बे सरकारनि समाव आङो जोंनि जे स्नि सा जोंहा UPPL हा MLA दंमोन, बे लेजिसलेचार पार्टिनि दैदेनगिरिनि बिबानखौ आं मोनदों। आरो बे हिसाबै जोङो जोंनि एसेमब्लियाव सेसनाव माला मा बाथ्रा बुंनांगौ, बेफोर आयदाफोरखौ नायै नायै जोङो बुंनांगौ समाव, नांगौ समाव जोङो माखासे बाथ्रा जों बुंबोदों। एलायन्स जानायलाय जोङो माखासे बाथ्राखौ जों एसेमब्लियाव बुङा, आख' फाख' जायो सरकारनि मानसि जानानै। नाथाय जोङो जे एकदमबारे गोनांथार, जेबा बुङोब्ला मोनसे फिथाइ मोनगोन बा जेखौ बुङोबा मोनसे थांखि जागोन, बेबायदि समफ्राव जोङो आसाम एसेमब्लियाव जोंनि जिथु रल, बेखौ जोङो प्ले खालामबोदों, रायजो राजाफ्रा नुदों। मानोना आजिखालि थोंजोङै आसाम एसेमब्लिनि जि सेसन, बे सेसनखौ नायनायनि मोनसे खाबु दङ। बे हिसाबै बबे समाव माला UPPL नि MLA फ्रा सोर मा बुंदों, बे गासैबो बाथ्राफोरखौ नुयो। आंनि बे 5 बोसोरनि समाव आङो गाहायै मोननै पार्ट खालामनानै लादोंमोन। जेब्ला बिसायख'थियाव गसङो, जे नेसनेल हाइवेनि नर्दार्न पार्ट आरो नेसनेल हाइवेनि साउदार्न पार्ट होननानै आङो बोखावनानै लादोंमोन। मानोना नेसनेल हाइवेनि नर्दार्न पार्टआव गोबां गोग्लैसोनानै थानाय, हान्था मेलानि उसुबिदा, स्कुलफोरनि मोजां बिल्डिं गैया, एग्रिकालसार फिल्डआव नांगौबायदि सुबिदाफोर गैया, बायदिसिनाफोरखौ नायनानै आङो नेसनेल हाइवेनि साहा आरो नेसनेल हाइवेनि खोलाहा बेबायदि मोननै पार्ट खालामदोंमोन। आरो बेबायदियैनो थांनाय बे 5 बोसोराव आंनि समस्थियाव गोबां माखासे जौगानाय हाबाफारि जों लानो हादों। बोसोरफ्रामबो आंनि समस्थियाव आसाम मालानि लामा मावफुंनाय जागासिनो दङ। आंनि समस्थियाव RIDF नि फ्राय मोनफ्रोमबो बोसोराव 10 कौटि 10 कौटिनि लामा मावजागासिनो दङ। मुख्य मन्त्रि पकि पथ निर्माण, गोदान लामा हमनाय जायो। मुख्य मन्त्रि पकि पथ मेरामति, रिपेयारिंनि खामानि हमनाय जायो। मुख्य मन्त्रि पथ बहलिकरन, वेदिं, लामा फुवारनायनि खामानि हमनाय जायो। दा बेबादिजों आंनि समस्थियाव गोबां खामानि मावगासिनो दङ। आंनि समस्थियाव बनरगाव दायो रुरेल स्टेडियामा लुफुंजाबाय, बेखेवनोल'सो बाखि दङ। गुबुन गुबुन जिल्लानि हेडक्वार्टाराव 60 क्र'र, 60 क्र'रनि स्टेडियाम मोनदों, नाथाय आङो आंनि क'क्राझाराव 100, 100 क्र'रनि स्टेडियाम लाबोनो हादों। बियो गासिबो जाफुंजोब्बाय। सान्दामारियाव बड'फा कालसारेल कमप्लेक्सनि उनाव बे स्टेडियामखौ गायसननाय जागोन। वार्क अर्डारबो मोनबाय, जाय टेन्डार होदों गौतम कनस्ट्राकसन। दा बेबायदि माखासे हाबाफारिफ्रा मावजादों। क'क्राझार टाउननि हाब्रुबारियाव मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेजनि साखाथियाव कनभेनसन सेन्टार होननानै बाव लुफुंजागासिनो दङ। क'क्राझार टाउनाव अमृत मिसननि गेजेरजों जल जिबन मिसननि न' न' दै लोंग्रा जगायनायनि जे हाबाफारि, बियो दायो मावफुंजागासिनो दङ। आंनि समावनो क'क्राझार जे इउनिभारसिटि, बे इउनिभारसिटिया फोसावजादों आरो गुबुन गुबुन स्टेटआव थानाय जेफोर इउनिभारसिटि, बे इउनिभारसिटिनि एक्ट बायदियैनो खालामदोंमोन। नाथाय बावहाय आं 16था बाहाय सोदांनाय बिल लाबोदों आरो आंनि बे 16था सोदांनाय जे बिल, बे बिलखौ सरकारा नाजावदों, जायनि थाखाय दा जोङो जोंनि जे क'क्राझार जे इउनिभारसिटि, बे क'क्राझार इउनिभारसिटियाव जोंनि लकेल एबा थागिबि मानसिफोरनि थाखाय बाहाय माखासे एक्टफोर बानायनाय जादों, जोंनि गोसो बायदि जाहाथे सोलिनो हायो, काउन्सिलनि सिंनिफ्राय जाहाथे बेखौ कन्ट्रल खालामनो हायो, बेबादि माखासे सोदांनाय बिलफोरखौ लाबोनाय जादोंमोन। आंनो आसाम एसेमब्लियाव गिबि बर'जों बाथ्रा बुंजेननो खाबु मोनदों। आङो गोग्गानाय मोनदों क'क्राझारनि एमएलए हिसाबै। जेब्लानिफ्राय बर' रावा आसाम एसेमब्लियाव जादों, आंनो फार्स्ट टाइम, गिबि खेबनि थाखाय आंनो खाबु मोनदों जे बर' रावजों आसाम एसेमब्लियाव बिबुंथि लाखिनायनि थाखाय। एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय जों बाथ्रा बुंदों। नोंथांमोना नुदों, बेवहाय जोंनि बिटिआर एकर्डआव जि जि दफाफ्रा मावफुंजानांगौमोन, गामि सोसननाय, केस उइद्र' बायदिसिना हाबाफारिफोर जेफोर मावफुंजानांगौ दंमोन, बेवहाय माखासे फसंथानफोर, इनस्टिटिउसन गायसननाय बायदिसिनानि बाथ्राफोरखौ जोङो आसाम एसेमब्लियाव जोङो दाबि दिखांदों। नोंथांमोना नुदों, स्कुल कलेज प्रभिन्सियेलाइजनि थाखाय जोंनि एकर्डआव दङमोन। दाख्लै लास्ट जिथु एसेमब्लि सेसन, बे सेसनाव आङो आंनि कुइसन आवाराव आङो मोनसे सोंलु लाबोदोंमोन जे माब्ला आरो माब्रै बिटिआर एकर्डनि दफा बायदियै स्कुल कलेज प्रभिन्सियेलाइजखौ खालामनाय जागोन होननानै। आंनि सोंनायनि फिननायावनो सोलोंथाइ मन्थ्रिया बिथाङा बाथ्रा बुंनो गोनां जादों, आसामनि गिबि मन्थ्रिया रादाय होनो गोनां जादों, काउन्सिला जेरैबायदि खालामना हरगोन बेखौनो जों गनायगोन होननानै। दानि जि काउन्सिल, बे काउन्सिला बेनिखायनो खाबु मोनदों जे आसाम एसेमब्लियाव सोलोंथाइ मन्थ्रि आरो आसामनि गिबि मन्थ्रिया बुंनाय लेखायै एबा रादाय होनाय बायदियै दायो बिटिआर जि सरकार, बे सरकाराबो साबमिट खालामनायनि मोनसे खाबुखौ मोनदों। दा बेबायदि माखासे जे हाबाफारिफोर, बे हाबाफारिखौ खालामनाय जादों। दिनै बिसमुरि सरलपारा 36 किल'मिटार जे लामा, बे लामाया दायो मावजागासिनो दङ। बेवहाय नर्थ इस्टआव एबार फार्स्ट, गिबि खेबनि थाखाय निउ टेक्न'लजि इउस खालामनाय जादों। गासै मोनद' लामा, धुब्रिनि दोंसे, बरपेटानि दोंनै, नलबारिनि दोंनै आरो आंनि समस्थिनि बिसमुरि टु सरलपारा। बेवहाय गोदान निउ टेक्न'लजि इउस खालामनानै लामा बानायनाय जे हाबाफारि, बे हाबाफारियाबो बेयाव जागासिनो दङ। बेनिखायनो आङो खावलायनो लुबैदों जोंनि रायजो राजाफोरखौ, 5 बोसोरा बेयो जथेस्थ' नङा सासे एमएलएनि थाखाय। इसिबां गिदिर गुवार जे कनस्टिटुवेन्सि दङ, समस्ति दङ, बे 5 बोसोरा जथेस्थ' नङा। आरो बेयो सिक्स सिडुल जानायखाय जेसेबां ट्रेन्सपर्ट डिपार्टमेन्टफोर दङ, बे ट्रेन्सपर्ट डिपार्टमेन्टआव सासे एमएलएआ बियो खामानि मावनो हाया, मानोना बेफोरनि। सायाव काउन्सिल जे सरकार, बे सरकारासो मावो। जों खालिबोल' आसाम सरकारनिफ्राय डाइरेक्ट हरजानाय जेफोर स्किमफोर दङ, बे स्किमफोरखौसो जों बाहाय मावनायनि खाबु मोनो। 1 कौटि जोङो एमएलएफ्रा बोसोराव जोङो माने एमएलए फान्ड मोनो। बेयो जथेस्थ' नङा एसेबां गिदिर मोनसे समस्थियाव। थांनाय बाराव आंना 1,96,000 दङमोन आंनि क'क्राझार इस्ट कनस्टिटुवेन्सियाव। एबार 3 नं जे क'क्राझार, बे खमायनानै 1,44,000, 1,44,000 बेयो जाबाय। फ्राय 52,000 जोंनि भटआ बियो माखासे बावखुंग्रि आरो माखासे दतमायाव थांबाय। एबार थोलोब लोब मोनसे समस्थि, बेनिखायनो এইबार जों बांसिन खामानि मावनो हागोन होननानै आंहा फोथायनाय दङ। रायजो राजाफोरनि खाथियाव खावलायनाय, बेनिखायनो जोंनि बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौनि थाखाय आद्रा जेफोर इमप्लिमेन्ट जाबावाखै, बेखौ जाहाथे आसाम एसेमब्लियाव बुंनानै सरकारखौ नारसिननानै जाहाथे खामानि मावनो हायो, बिनि थाखाय आङो नैथि खेबाव जे बिजाथि महरै इउपिपिएलनिफ्राय गसंबाय। गासैबो रायजो राजाफोरखौ आं गुरैयै खावलायदों, मानोना दिनै जों पलिटिक्सआव फैदोंबाबो प्रफेसनेल पलिटिक्स जों खालामाखै। हारि दानायनि थाखाय, हारि जौगानायनि थाखाय, हालामनि गोजोन थासारिखौ जोङो हास्थायनानै जोङो दिनै पलिटिक्सनि फिल्डआव फैदों। बेनिखायनो आं रायजो राजाफोरखौ खावलायदों, नैथि खेबनि थाखाय नोंथांमोननि मदद आरो हेफाजाब लानानै आं माने देरहासार जानो हागोन होननानै मिजिंथिदों। जाहाथे देरहासार जाखांनायनि उनाव जोंनि ओनसोलनि जौगाखांनायजों लोगोसे हारि आरो माहारिनि थाखाय जाहाथे खामानि मावलांनो हायो, बेखौनो आङो नोंथांमोन साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ गुरैयै आं खावलायदों, जाहाथे नोंथांमोना आंनो भट होनानै जाहाथे देरहासार खालामो ट्रेक्टरनि सावगारियाव। बेखौनो आं नोंथांमोन साफ्रोमखौबो।